Good morning guys. नै नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आं बरायफिनना लानाय जाबाय। नै आं दा नै बे जायगायाव मोनफैबाय आरो ना दायो नै बे जायगायाव थांगोन। बे जायगायाव थांनानै बेयाव माने शिबनि माने फुजा खालामनाय जायगा दं आरो ना नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोनखौ देखायगोन आङो। बे जायगायाव मोनफैबाय आरो ना ओमफ्राय बेयाव नै सासे बोराया माने ना बोनगासिनो आरो ना ना मोनो। बंदो यार की माছ पाई तू हाँ केनेका लगाई तू माने बे ना हमगासिनो आरो ना जेनेबा बेवहा लैथोआवहा ना माने ना गिदिर गिदिरनि आरो ना बोरसिजों ना बोदों आरो ना जेनेबा बे लैथोआ बारिदों आरो ना ओमफ्राय जों बैयाव थांगोन आरो ना बेवहा उमानन्द बायदि जासिगोन बेयो जेनेबा एसे खरब'आव स' गाइस नै जों दा बेयाव मोनफैबाय आरो ना मोनफैसिगोन आरो ससे दंख' नै बे जायगायाव मोनफैबाय आरो ना नायना ला ओमफ्राय बेथिंफ्राय जुदिसो बेनिफ्राय इथिं खुरनानै बैसिम मोनहैयो होमबानानै बे हाजोआ माने उमानन्द हाजो जासिगोन आरो ना स' गाइस जों नै बेखिनियाव मोनफैबाय आरो ना नोंथांमोना नायना ला माने बर' गैया आरो ना जेनेबा बेलेग हारिनि मानसिफ्रा नाय माबोरै खेथि मावो नोंथांमोनाथ' नुगासिनो ना नायना ला बेवहा नाय माने गार'नि आबाद मावदों ओमफ्राय लोगोफोर नाय बर'फ्रा माने बेखौ रोंब्लाबो माने एसे माने बारा माने फसल लाबोनो हाया आरो ना फिथाइ लाबोनो हाया बिराद लाबोनो हायो माने माबोरै लाबोयो माने नोंथांमोनाबो माने सोलोंनांगौ आरो ना एसे एनै नै स' गाइस जों नै बे जायगायाव मोनहैसिगोन नोंथांमोना नायबाय थादो आं बे जायगायाव मोनहैबा नोंथांमोनखौ देखायगोन आरो ना मा दङ बे जायगायावहा नै जों मोनफैबाय आरो ना दायो स' गाइस जों मोनफैबाय बे जायगायावहाय नोंथांमोनखौ आं माने गाखोलांनानै देखायगोन माबोरै दङ माने बिनि माबाफ्रा माबोरै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना स' गाइस नै बे जायगायावनो माने शिबनि मोनसे माबा दं आरो ना बेवहाय शिबनि माने बावनाय जायगा दं आरो ना नोंथांमोना माने बेयावनो मोनसे मेला फिसा जायो ओमफ्राय स' गाइस नै एसे गोजौ बेनिफ्राय जों गोजौ गाखोनांगोन आरो ना मोनसेयानो जाबाय नालाय गोथाय दंफांनि बिलाइफ्रा सिरिजोबनानै माने बिदि जाना दं आरो ना नङाबा होनो जायगाया थिगानोसै स' गाइस नोंथांमोनखौ आं सिगाङाव गाखोनानै देखायगोन माबोरै मा दङ बेवहा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय नै बेवहाय माने बर'फ्राबो माने फुजा खालामनो फैयो आरो ना ओमफ्राय स' गाइस नाय माने जोंनि गामिनिफ्राय बेवहाय माने मा बुङो आर'ज लाबोयोना बाथौ आर'ज ओमफ्राय नै स' गाइस आं दा दिननि उनाव फैदों माने जों बे लिरनायखौ आं लिरदोंमोन आरो ना बेखौ जों लिरदोंमोन बेखौ थांनाय बै मोनसे लकडाउननि सिगाङावनो जों लिरदोंमोन ओमफ्राय बेयावबो लिरदोंमोन ओमफ्राय बेयाव खोमोरबाय मोनाखै बेखौ खोमोराखै बेवहा 5 गथा लिरनाय दङ ओमफ्राय बेवहा बोराइ बाथौ लिरनाय दंमोन आरो ना स' गाइस माने जों लिरदोंमोन आरो ना बेखौ जों माने आंनो लिरदोंमोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो माने सिगाङावनो माने आर'ज लानायावहा जों फैदोंमोन आरो ना बेवहाय जोंनि गामिनिफ्राय दङ ओमफ्राय नै लोगोफोर नायना ला बे जुदि बेखिनि जायगाया जुदि खुरनानै जुदि सिजुवेन जायोना बे माने उमानन्द बायदि जासिगोन आरो ना बे जायगाया बिदि आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय ओइ अखा हाबाय माथो गाइस अखाबो हाना हाबाय नै अखा बोथोरा माने बांद्राय मोजां नङा आरो ना स' गाइस नायना स' गाइस अखा हाबाय आरो ना अखा हानायखाय जोंखौ माने बेवहाय जिरायनो होबाय जों दा बेयाव जिरायनांसिगोन आरो ना अखा हाबाय बेवहाय माने फुजारिफ्रा बेयाव थायो आरो ना सासे थायो बेवहाय सोलोंनो थायो आरो ना ओमफ्राय बेवहा फुजा होगासिनो आरो ना नोंथांमोना नायना ला स' गाइस बेयावनो नै फुजा होयो आरो ना सासे सानै फैनानै माने बेयाव माबा खालामफानो हायो बावफैनो हायो आरो जों नै अखा हानायखाय जिरायबाय आरो ना अखा हानायखाय जों बेयाव जिरायबाय अखा हागासिनो आरो ना बोथोरा थान्दा आरो बिराद स' गाइस जों नै बेनिफ्राय दायो अखा गाबाय थांसै ओमफ्राय नै स' गाइस अखाया गाबाय आरो ना दायो जों बेनिफ्राय थांसै ओइ सिरमासि नालाय साइकेल गानबाय ओमफ्राय जों थांसै राजु যাওঁ আৰু আমি অলপ ফুৰিব আহিছিলোঁ ইয়াতে মানে চাবলৈ আহিছিলোঁ কেতিয়াবা আহিম ৰ পিছত जों दा थांसै आरो ना लोगोफोर जोंनो दायो ओंखारबोबाय आरो ना बोनानै ओमफ्राय जों न'आव थांसै आरो दायो नै जायगाया माबोरै जाना दं बेखौ नायहाब नोंथांमोना माबोरै मोजां
फट' खेबदों नाथाय इसोर फट' दिखांदों जायगाया माने बिराद मोजां ओमफ्राय जोंनि बे खाथियाव माने सिंग्रि हाजो दं आरोना बै नाहरनाय सिंग्रि हाजो दं भाइटी কি খবৰ কোৱা হা খবৰ ভাল না ইয়াতে কোৱা ভিডিঅ' হৈ আছে ইয়াত হা স্কুল যায় না নাযায় স্কুল যায় কোনটো স্কুল হিৰে মাজুলী কিমান ক্লাছ 7 ক্লাছ 7 বা তুমি কিমান ক্লাছ 3 ক্লাছ 3 ভালকে পঢ় থাকা হা So guys, दायो नै जोङो अखा हानाय बोथोराव माने थाबायबोगासिनो आरोना जोङो नै गलायगोन नामालाय नै बिसोर जों आंजों दंफायो आरोना लोगोहा नै अखा हादों आरोना दायो अखा हानानै अखा हायाखै गाबाय ओमफ्राय अखा आयौ दानो गुयोमोन So guys, भिडिअआ माबोरै जादों नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायहरदों एसे गासैबो नायनानै কি খুৱাইছে এইটো হে খাইছে না বাহ ধুনীয়া খাই দিখন ৰে এনেকা বঢ়িয়া সদায় খুৱাই থাকে নেকি নেকি হা অ বহুত ডেঞ্জাৰ হৈছে এইটো কাৰণে যা অলপ কিমানত কিনছে এইটো 2,55,000 2,55,000 ক'ৰ পৰা কিনছে এইটো গোৱালপাৰা ও ইমান দূৰৰ পৰা আনিছে এইটো গোৱালপাৰা নহয় বিলাসীপাৰা গোৱালপাৰা আহোঁতে আমাৰ আৰু 4 ঘণ্টা লাগে এইটো কিমান বছৰ হ'ল এইটো কিমান বছৰ হৈছে নতুন হে লৈছে এক বছৰ এইটো আছে না সব লিখা ও ইয়াতে লিখা আছে গাইস বিহন লিনাই দং আরনা গাছে 2020 কি নাম আসলে যে একন না কি আছে এইটো কার নাম ও 2021 7/2020 ও বিহনৰ বাইনা বিকো বাইদা 2 লাখ আছিল না না 1 লাখ 2,55,000 কিনা ঘৰত আহি পাওঁতে 73,000 बहुत बेसे दिखुन तिताले गाइस नोंथांमोनाबो बायना लादो आरोना बिदि नावखौ मोनसे आरोना गाइस माने गोदान माने साबस्क्राइब खालामना होबाय आरोना जोंनि चेनेला गोदान नालाय माने आयौ বন্ধু কেনেকা খবৰ কক ভালে আছে না খবৰ কেনেকা আছে অলপ দূৰত ক ভালে ভালে আছে না মোৰ ভিডিও চাই থাকিবি হা দে